दिनैसो गरेस्वर नोगोराव रंजालि बैसागु खुंनायाव बाहागो लाफैनो गोजोननाय मोनदों। थांनाय बोसोर दुलाराय आसामनि मानसिफ्रा रंजालि बैसागु मोजाङै खुंनो हायाखैमोन मानोना कर'ना बेमार जानायखाय मानसिफ्रा गोसो दंब्लाबो ओंखारनो हायाखै। खिन्थु एबार जों इसोरखौ साबायखर होयो जे जोंनो मोजां बोथोर मोजां देहा होबाय आरो बेनिखायनो दुलाराय आसामावनो गासै जनगोष्ठीनि सुबुंफोरा रंजालि बैसागुखौ गोसो होसारनानै रंजानो खाबु मोनदों आरो दिनै गरेस्वरावबो बे एखे हाबाफारि लानानै रंजानो फोरमायदों। दिनै रंजालि बैसागुआ जोंनि आसामनि थागिबिफोरनि मोनसे माहारियारि उत्सब आरो बेखौ जों बे उत्सबाव खालि रंजानाय बाजानायल' नङा दुलाराय जातिनि जिथु थांना थानायनि गासै बाथ्रानि बे हाबनानै दं आरो बेनिखायनो बेखौ जों बोरैहाय फोसाबनानै जौगाखांहोनो हागोन बेनि थाखाय साफ्रोमबो खामानि मावनांगोन। जोंनि गोरों गोरा जोंनि फसंथानफोर आरो जोंनि जेसेबां बे उत्सबजों लोब्बा लाखिनाय खामानि मावदों बिथांमोनखौ आं खावलायदों जे जों जेसेबां हायो बेखौ गोजौ थाखोआव लांनांगौ आरो रंजालि बैसागु गोजौ दावगानाय माने जोंनि हारियाबो दावगानाय बेखौनो बुजायो। बेनि माखासे समाव जों नुनो मोनबावदों क'क्राझार जिल्ला आरो बावैसो जे दाजानाय जे तामुलपुर जिल्लायाव जे बैसागु हानजाफोरा जे सरकारनि 1,50,000 रांखौ मोननो हायाखै बे बिथिङाव मा बुंनो? आसलथे रंजालि बैसागु फालिनायाव सरकारनि फैसा मोननाय मोनैजों बाथ्रा गैया। सरकारनि रां आं हरबाबो जों रंजानांगोन हराबाबो जों रंजानांगोन कारन बे जोंनि जातीय उत्सब। खालि सरकारा रां हरबाल' रंजानांगौ बे खोथा गैया। जों गावनिफ्राय कन्ट्रिबिउसन होनानैबाबो रंजानांगोन। बेनिखाय बहाबा मोनाखैबाबो जों रंजानांगोन बेनि थाखाय जों बुंनांगौ जेबो गैया। मोननायबालाय मोजांमोन खिन्थु मोनाखिसै बेनि थाखाय जेबो नङा खिन्थु जों रंजानांगोन कारन बे जोंनि जातीय उत्सब आरो बे जोंनि थैनाय थांनायजों लोब्बा लाखिनाय मोनसे उत्सब आरो बेखौ जों जिखुनु उपायबाबो जों रंजानांगोन। जों बावैसो सिगाङाव नुनो मोनदों जे बारग' एनडिपि जे खायसे एनडिपिफोरा दासिमबो जेलाव थानाय बिथांमोना जेलनिफ्राय गांसे लाइजाम दैथायहरदों बे लाइजाम सायाव सारा मा बुङो? जेलाव थानाय जायफोर कनभिक्टेड बिसोरखौथ' नों दिहुननोबाबो हाया कारन कर्टआ बिसोरखौ लाखिदों बेनिखाय कर्टनि थ्रुजों ओंखारनांगोन। दा बिथांमोना लाइजाम हरबानो सरकारा दिहुननांगौ बे पसिबोल नङा जिहेतु बे आयेननि बाथ्रा आयेनजोंसो दिहुननांगोन। बेनिखायनो जों बेखौ नाजादों सरकार हिसाबै नाजादों दा माला गयो बे गेरेन्टि गैया। बिथांमोननि थाखाय जे सावरायनाया सोलिगोन ना सोलिगोन? ना बेखौ सावरायनानै लाब गैया बे कर्टजोंसो जेलाव थानायखौ दिहुननायनि थाखाय सरकारजों सावरायनो जेबो खामानि फैया कारन सरकारा बिसोरखौ डिटेक्ट खालामाखै जिहेतु बिसार खालामनानै दायनिगिरि मोनबाय बेखौ सोना दोनदो बेनिखायनो दा बिथांमोनखौ दिहुननांगौबा नों कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजोंसो दिहुननांगोन बेनिखायनो सरकारजों सावरायनायाव जेबो खामानि होआ। बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव बिथांमोनखौ जे उदां अख्राङाव लाबोनाय जागोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय मा जादों? बेखौ उदां खालामनोबा हाया जायफोर जास्ट सोना दोनजादों कनभिक्टेड जायाखै बिसोरखौ हागोन खिन्थु कनभिक्टेडखौ नों सुक्तिजों हाया आरो पृथिबीनि कुनु एग्जाम्पल गैया जायखौ सुक्तिनि गेजेरजों कनभिक्टेड मानसिखौ सुक्तिनि गेजेरजों दिहुननाय बेबायदि कुनु एग्जाम्पल गैया। बेनिखायनो किसुमान मानसियानो अपप्रसार खालामलाबाय थायो आयेना मा कनभिक्सना मा जास्ट एरेस्ट खालामनानै दोननाया मा बे डिटेल्स बाथ्राखौ मिथियालासे जानला मोनला हाल्ला खालामो आरो ओमफ्राय मिस प्रपागान्डा खालामबाय थायो मानसिनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामो। बेनिखायनो आं खावलायदोंसो जायफ्रा जानला मोनला स्टेटमेन्ट होनानै रायजो राजाफोरनि गेजेराव भुल बुजाबुजि सृष्टि खालामबाय थायो बिथांमोना जाहाथे बेखौ बन्द खालामो कारन आयेना बिथांमोनखौ होबथादों बेनिखायनो आयेनजोंसो दिहुननांगौ सरकारजों एग्रिमेन्टजों नङा।